जोंहा हाग्रामा महिलारी सारा बर'नि सासे गिदिर बिथाङा बुंनो थाङोबा रिभलुसनारि बिथाङा सासे गिदिर दैदेनगिरि बिथाङा गावनि जिउखौ दान होनानैबाबो बर' हारिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन। खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअआव बरायलायबाय। लोगोफोर, बे साननैसो ससियेल मिडियानि गेजेराव मानगोनां राजु नार्जारि सार, जाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि, बिथाङा बिटिसिनि बारग' चिफ, जायखौ हाग्रामा महिलारी सार होननानै मिथियो, बिथांनि सायाव गोबां बाथ्रा बुंथिदों आरो हाग्रामा महिलारी सारखौ बिथाङा गोबां बाख्नायदों। आरो मानि थाखाय बाख्नायदों बेखौनो आं नोंथांमोननो आपडेटखौ होनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनांगौ। सारा थारैनो फैबाय थानाय समाव बिपिएफ आरो इउपिपिएल, जाय रिजनेल पार्टिखौ खौसे जाजानो लुबैदोंब्ला आरो रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनो लुबैदोंब्ला, बियो जोबोर मोजां बाथ्रा। बे माने जोबोर गोजोनथाव बाथ्रा आरो थारैनो बिथांनि साननाया मोजां जामारदोंब्ला जों रायजो राजानि बयनिबो थाखाय ओरैबायदि मोजां। मानोना राजु नार्जारि, जाय बिथाङा दिनै इउपिपिएल हान्जानि सासे गाहाय नेहाथारि, गासैबो इउपिपिएलनि जेसांखिनि पलिसिफोर दङ, जेसांखिनि आयेन दङ, खान्थि दङ, बिथाङानो सालायनायनि पावार बिथांनि आखायाव दंजोबो। दा बिथाङा गोसो जायोब्ला बिपिएफजों रायज्लायनायनि गोहोखौबो बेनो खालामनो हायो आरो माखासे बाथ्राखौबो बेनो बुंनो हायो। दा थारैनो जोबोर मोजां बाथ्रा। आं नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन। दा राजु कुमार सार बिथाङा मा बुंखो, नोंथांमोना गासैबो बाथ्राखौनो मिथिगोन। आं नोंथांमोना बे हाग्रामा महिलारी सारा बर'नि सासे गिदिर बिथाङा बुंनो थाङोबा रिभलुसनारि बिथाङा सासे गिदिर दैदेनगिरि बिथाङा गावनि जिउखौ दान होनानैबाबो बर' हारिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन। हाग्रामा महिलारी बिथाङा बड' लिबारेशन टाइगार्सखौ दैदेननायजों लोगोसे बर' माहारियारि आफादनि बिथाङा सिनस्रि बायदि हाबा मावबोदोंमोन। दिनै बिथाङा बिटिसिखौ 17 बोसोर बिथाङानो दैदेनदों। बिथांनि दैदेननायाव माखासे मोजां खामानिबो जालांदों। गतिके दिनै बिथाङा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनि बिथाङा आफादगिरि। गतिके आं खोनाबाय थादों जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सावरायबाय थादों, ज' जालायनायनि मोनसे लामाथिं आगान सुरदों होननानै आं खोनादों। बेखौ खोनानानै आं जोबोद रंजानाय मोनदों, जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों। जोंनि ओनसोलाव जोङो बर' हारिया मोनसे जोबोद फिसा हारि। बे फिसा हारियाव मोनथाम मोनब्रै मोनबा बेबायदि राजखान्थि हान्जा थानाया जोंनि थाखाय माने बियो सास्टेनेबल नङा। बेनि थाखायनो जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल हान्जाया जयै माने ज' जालायलायनानै जुदि बे ओनसोलनि राजखान्थिखौ दैदेनोबा, बे ओनसोलनि समाजखान्थिखौ दैदेनोबा, बे ओनसोलनि जौगानायनि हाबाफारिखौ मावोब्ला आं सानो बेयाव जेबो हेंथा थानाय नङा आरो जों बर' माहारिनि थाखाय बियो मोनसे गिदिर मोनसे एचिभमेन्ट जागोन, गिदिर मोनसे जाफुंसारनाय जागोन। बेनि थाखायनो आं इसोरनाव आर'ज गाबदों दिनैनि दिनाव जे जोंनि हाग्रामा महिलारी सार दैदेननाय बिपिएफ आरो जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव जिरायलायनानै सावरायलायदों, ज' जालायनायनि खुस खाबास खालामलायदों। बियो आंनिल' नङा, साफ्रोमबो बर' रायजो राजाल' नङा, जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजानि मोनसे रंजानायनि खौरां। आं मिजिंथियो बे हाबाफारिया जाफुंगोन आरो जाफुंनायजों जोंहा आद्रा थालांनाय जेफोर हाबाफारिफोर दं, जोंनि बर' माहारिनि, जोंनि राजखान्थियारि आयदायाव थालांनाय हाबाफारिफोर, समाजखान्थि बिथिङाव थालांनाय आयदाफोर, थुनलाइनि बिथिङाव थालांनाय आयदाफोर, गेलेनाय हारिमु बिथिङाव थालांनाय आयदाफोर, हा हु रैखाथि होनाय आरो हारिनि राजखान्थिनि इयुनखौ गोख्रों खालामनाय, बे बिथिंखौ जाहाथे गासैबो मावफुंलांजोबनो हायो। फिसा फिसौ सार्थखौ नागारनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे गोसो मिलायलायनानै ज' ज' आखाइ हमलायलायनानै जाहाथे खामानि मावलायनो हायो, बेखौनो आङो दैदेनगिरिफोरनिसिमबो खावलायहरदों आरो आङो आफा इसोरनाव आर'ज गाबदों। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ राजु नार्जारि सारा मा बुंखो। बिथांनि बुंनाया जुदि ओरैबायदि गुवार गोसो लानानै बुंमारदोंब्ला बे जों बर' हारिनि थाखाय जोबोर मोजां जागोन। मानोना बिनि आखायावनो गासैबो दंजोबो जे इउपिपिएल राजखान्थिखौ सोलायहोनो हानाय, सोलायहोनो हायि, माने गासैबो दैदेननायानो, इउपिपिएल हान्जाखौ दैदेननायानो बिनि आखायावनो दङ। जाय बियो गाहाय नेहाथारि जानानै मानो पावार थाया जानांगौ, बिनाव गोबां पावार दङ। दा गोसो जायोब्ला बे हाग्रामा महिलारी सारजोंबो लोगो लोगो थांनानै सावरायहैनो हायो
आरो BPFनि माखासे गेदेर गेदेर दैदेनगिरिफोरजों बिथाङा थांनानै डाइरेक्टलि सावरायनो हानाय बिनियाव पावार दङ मानोना बेनो गाहाय लिडार जानानै दङ। दा नोंथांमोना मा सानखो राजु कुमार नार्जारि सारनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो सानदों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायबानो जाबाय। थ' रायजो राजाफ्रा दिनै माखौ लुबैदों गासैबो थारैनो रायजो राजाफ्राथ' खौसेखौ लुबैदों। खौसे जामारोब्लाथ' जोबोर मोजां जागोन जोंनि रायजो राजा बर' रायजो राजानि थाखाय फैबाय थानाय समाव माखासे गोबां खामानि मावनांगौ खामानिफोरखौ मावनो हानायनि गोहोखौ गावनो गाव मोननाय जागोन। थ' लोगोफोर आं नोंथांमोननो बेखौनो आपडेटखौ होबाय। नोंथांमोना मा सानखो कमेन्ट खालामनानै फोरमाय लोगोफोर।